Udah. Bilang di ruang cibur. Mau disikla bari sire. Nanggu kini ku. Fungsian job burza gaयखाबाय. Haबाय बिदिथ' आरो. Bयनिसाय खरासिन गायो इयो. लाबोदोहाय लाबोदो सा लोंसै दहाय अखा सिजानानै गोजांनाय मोनलायलांबाय सा लोंनानै एसे मोदोम बुद्रुखानोसै Ini ruleyaबो सालोंसै मुरि गोरानजों orang kadang mau gaयनो होननानै थनमाय लाजिलायदों ओइनै जोंहानि आबो सना हायोबा दे दे मोजां नायसुन हायोबा दे गुमै Kuputan tuh matang kok. Saya udah aja dia. Aku bapaknya tahu kan cara aku. Kalau juga busuk. Kau orang main nggak? Dia sana isi lo dari lawan itu guys. Terasa lagi. Dia sih lo mau sakit. गोथावखा गया जाय थांबा आयं बोराया नै ओइ नै मालाय इसोरखौ नै गय जाबावबायसो जोंहा फोथाराव गोदान गानायनि बिराद अखा हादों नालाय अयथासारखा अखायाबो गोदान गानायनि आरोना एसे फ्रि फ्रि थाइफिनदों आरोना दा बारा गोसाथार नङा ओइ सासेया खालाराव भिडिअ दा
सी, खोखा नाइसी नाइसी, आ गई माई